माबा बिजुलि नोङो? उर्मिला आङो नोंखौ खबर लानो फैदों। नों आंखौ मानो बुदों बिजुलि? उर्मिला नोंखौ आं बयनिख्रुइबो मोजांसिन लोगो सानोमोन, बेस्ट फ्रेन्ड। नाथाय नोङो आंजों नों धोखा। नाथाय नोङो आंनि हौवाखौ बिसितखौनो नोङो बमब्रायनानै लादोंमोन। नोंसोर सानैया आंखौ धोखा होगासिनोमोन साला गुन्डी। नोंखौदि बेसे मोजां मोनोमोन आङो उर्मिला। नों आंखौ मानो बिदि खालामनांगौ? आंनि हौवाखौनो नों मानो सेनानै हाबा जानांगौ? नों आंनि ओंखामनि थोरसिखौ मानो सेनांगौ? नाथाय दाथ' बिसिता नोंजों थांबायना। दासो थांबाय नोंनि आथिङा जनायखाय। नङाबाथ' नोंसोर सानैयानो थाबाय थागौमोन ना, रुजु रुमुयै संसार जालांबाय थागौमोन। बै समाव आंखौ मानो धोखा होनायमोन नोंसोरो? एसेबो बोरैबा मोनाखैमोन नामा नोङो उर्मिला? गावगायनि बेस्ट फ्रेन्डखौनो नोङो बेफोरबायदि धोखा होनो आंखौ हागौबा निमाहा हो माबा बिजुलि। गोरोन्थियालाय बयनाबो जाखायो। फाफि सालाफाबना नों बेनिखायनो नोंनि आथिङा जना थाबायना। मालायनि हौवा सेना हाबा जाग्राया दा नोंखौ सोर लांगोन? सोर लांगोन? नोङो बिदिनो सेवनानै बिदिनो बुरिना थादो नोङो उर्मिला। मालायनि हौवा सेनानै नोङो मोजाङै संसार जानो नागिरनाया दानिया थादो बिदिनो। नोंखौ हाजार रायबाबो अहानाय नङा आङो उर्मिला। नोंखौ साला दिनैबा हले बुगोन आं। नोंखौ नागारथारा। नोंहा सार आथिं जनाय खरिबाबो नोंखौ नागारा। आंखौ ओरैबायदि दुखु होदों, ओरैबायदि खस्थ' होदोंमोन नोंसोर सानैया। बुनाङालै। मानो बुवा नोंखौ? मानो बुवा? आंखौ बुबाय बिजुलिया बुबाय। मोनदोंना साला मोनदोंना? आंजों बुजाबायना? नै आरो लाबाव बिजुलि। बुनांला सासेबाय बिजुलि। बुवा नोंखौ बुवा आङो। जाबाय दे बिजुलि जाबाय बुनांला। बिनिया गोरोन्थि जाबाय। गोरोन्थिनि साजाखौ मोनखाबायबो, भगबानाबो होखाबाय। हगार मादै बुनोनो हायाखै आं मानसिखौ। नोंसो जाबाय दे जाबाय। दाबो हासिब आंनो हर। नोंखौ बुवाबो हायाखै आं मिथिगौ ना। बेस्ट फ्रेन्ड जानानै बेस्ट फ्रेन्डनि हौवाखौनो सेग्रा। लाजिनांगौसो लाजिनो सोलों। आइ बिजुलि बेनिफ्राय थांलै। गोरोन्थि जाबाय होनना बुंदोंना, बेनिखायनो भगबाना साजा होबाय। फस्थायो आङो दानिया। माथो खालामबावनो, ग्रहफोर नांना होयोना बिदिनो। ग्रह नांबानो बिदि जायो। ओरैनो ग्रहफोरखौ दाय होनाङा मिथिबाय? बेफोरलाय गावबा गावनिसो गोसो साला। गोसोआनो मोजां नंखाया नोंनिया। नों जुदि मोजां जानाय मोनबा, मोजां गोसोनि मानसि जानाय मोनबा नों आंनि हौवाखौ नोजोर होनाय नङामोन। नों आंखौल' रायदों नामायो? आंनिल' गोरोन्थि नङाना। हिनजावफोरनियाल' गोरोन्थि जायो नामा? हौवाफोरनिया गोरोन्थि जाया माने? मानसिफोरा हिनजावफोरखौल' दुसियो। मा? नों मा सानदों? आङो बिजितखौ रायाखै बेजोंथ' थैनोबो फैयामोन। प्रेगनेन्टखायसो गथ'नि इयुननि खोथा साननासो फैदों आङो। आथिं हमनानै खुलुमनानै लाबोदों बियो आंखौ मिथिगौ ना? आरे आंबो मिथिगौ सासेनिल' दाय नङा होननानै, सानैनिबो दाय। आखाइ फारसेजों मालाबाबो आखाइ खबजोबनो हाया मिथिगौ ना? नोंसोर सानैनियाबो ओरैबायदि दाय माने सेथेनानै दोननोसो लुबैयो आङो नोंसोर सानैखौ। गथ'नि इयुननि खोथा साननासो फैदों आं बिजितजों। नङाबाथ' थैनोबो फैयामोन आङो। जाबाय दे जाबाय आयं जाबायथ' बाहेराव साहा लोंलांनो हागोन। नाङा मादै आङो साहा लोंनो फैयाखै। आङो नोंनि फिसाजोखौसो बुनो फैदोंमोन। दे जाबाय आयं साजाखौथ' मोनखाबायना बियो, आरो नोंबो बुबायबो बेसेबा। जाबाय दे जाबाय। दंथ'यो दे मोजाङैनो। ओमफ्राय माबा नोंसानि सासे बैनाय दङमोन नापि होननाय, बेबो हाबा जाबाय न? जाबायथ' र' मालाबानो जादों। दे मोजाङानो दे। बिबारिनि फट'खौ लानानै एसेबां मानसिनाव सोंबोबाय, गैया रावबो सिनाय हायाखै, नुवाखैल' बुङो। र' बिसोर सानैनावबो सोंनि र', नुफ्लांबायनोबो हानाय। दा हाबाया गाबोननो जाथारसिगोन, मा जागोन? आं जानो होआ। आं बिबारिखौ फोजोंसारजों हाबा जानो होआ। बिबारियाथ' फोजोंसारखौ एसेबो मोजां मोनामोनलै, उनाव सैया जादोंमोन एक्सबाबो। नाथाय बेयो मा हाबा जानो ओंखारखौ बिजोंनो? खोनादोंना आदामोना? नैबे हिनजावखौ नोंसोरो अबावबा नुनायमोन नामा? ओहो फंबाय, नुवाखै। नुवाखै दे फंबाय, जोंफोरो सिनाया। मा फंबाय, सोर जायो नोंनि? गोमादों नामा? औ आंनिनो बिसि गोमादों। मा गोमादों? गोमादोंना ना सोरबा गुबुन हौवाजोंसो थांबायबा? आजिखालि आरो फोथायनो हायाना रावखौबो। दे होमबा नोंसोरो नुवाखैबालाय आङो गुबुन जायगायाव नागिरहैबावनि र'। मालाथ' गोमानाय? गोमानाया बिदिनो सप्तासे जाबायदां। औ सप्तासेसो जाबाय। नोंजोंलाय नांज्लायदोंमोन नामा? औ नांज्लायदोंमोन।
दे होमबा आदामोन आङो गुबुन जायगायाव नागिरबावनि र'। दे मा जाबावनोलै फंबाय हिनजाव खारनायल' खोनाग्रा जाबाय माथो। औ बिदिल' आजिखालि हौवाफोराबो बिदिनो हिनजावफोराबो बिदिनो सोरबा सोरबि बिदिनो बोरैबा जालांबायलै मानसिफोरानो। नंमारगौबो बिनियाबो सोरजोंबा खारफालांबाय खोमा। मा मोनथिगौ दा उपरबालायासो मिथिसिगौ आरो। एसेबां गोबाव नागिरबाय दिनैबो मैयाबो दिनैथ' फट' दिन्थि नागिरबाय गैया बरावबो नागिरना मोनासै। इसोर आंखौ मदद खालाम बिबारिखौ नागिरना मोननाय मोनबा आं मिथिगौ बिबारिया आंखौ फोथायगोन। रावबो फोथायाबाबो बिबारिया फोथायनो हानाय। आंनि आइयाथ' फोथायखागौमोन आइयाबो गैलाना थैबाय। मिनिसोराङाबो आगोलनि बायदि नंला सोलायबाय मानसिया। बेसेदि गोसोखांगासिनो आङो बिबारिखौ आरो अनसुलिखौ। बिखायाव बजबना लानो लुबैदों सानैखौबो नाथाय माला नागिरना मोनगोन इसोर आंखौ मदद खालाम। मा आदा नागिरना मोनासै नामा बाजैखौ? गैया मोनासै। आदा नोंनिया गोबावद्राय जाबायलै बिसोर दा सानैया गाबोन हाबायानो जासिगोन नोंलै अबाव मोनबावसिगोनलै बाजैखौलाय। एसेबां गिदिर टाउन सहराव बोरै नागिरगोन नोङो? नागिरगोन आं जेब्लासिम नागिरना मोना बिसोरखौ नागिरबायानो थागोन बिमा फिसा सानैखौबो। आदा नोङो फैदों एसे थाबैथ' फैनो हागौमोन मानो एथ' लेटै फैनांगौ दे? आं बुंखादों माथो मिनिसोरां आंनाव गोसोआनो फैयाखैमोन जेबो गोसोआवनो गैखायामोन। जि खालि गोसोआव फैखादों डाइरेक्ट न'आव फैखादों आङो। आदा नोङो नंगौखौ बुंमारदों ना नङिखौ बुंमारदों? मालाबा सोग जायो आङो। मिनिसोरां नों बिदाखौनो मानो फोथाया? नों आगोलनि बायदि नंला नों गोबां सोलायबाय। नाथाय आइया आंखौ फोथायगौमोन आं मिथिगौ आरो बिबारियाबो फोथायगोन आंखौ नों नायबाय थानाय। मा बिबारिया नोंखौ फोथायगोन आदा? फोथायथारनाय नङालै आदा। मानो फोथाया आंथ' बेखौ थगायाखैना। दाखुफ्रा आंखौ बुथारना दोननानैसो बेफोरबायदि हुस गैयि गोसोआव फै खालामना दोनदोंमोन। बिसोरनि थाखायसो आंना गोसोआव फैयाखैमोन। दे नोङो दा सैथोखौनो बुंबाय दे आदा नाथाय नों दा अबाव नागिरना मोनगोन? बिसोरो जुलि जाखांनायनि उनाव आरो नोंखौलाय अबाव फाथा होबावनो? नोंजों फैखाला बे बाजैया। ओरैनोबाबो बाजैया फोजोंसारखौनो मोजां मोनखाबाय थाखायोमोनदां हाबा जाखांनायनि उनावबो। मिनिसोरां सिरथा नोङो बिदानि दुखुनि समावबो नोङो साला बेफोरबायदि फाल्थु खालामबाय दङ। नों मानसिया एसेबो आगोलनि बायदि नंला नों सोलायथारबाय। अबाव सोलायनाय नंखौ आंखौलाय आदा? नोंहाबो एसेबां गोबावनि उनाव फैबाय नालाय एसेबां बोसोरनि उनाव बेनिखायनो एसे सोग जायो आरोलै बिदाबाबो। माने आजिखालिनि जुगाव रावखौबो फोथायनो हालाना आदा। मा जाखो दा नोङो नागिरनो थांना थांला होमबालाय? थांगोन आं थांगोन दसे जिरायनि मेंदों आङो। ओंखामफोर संदों ना सङाखै? संदोंथां आं जायो थां दाउदै गोजा एवना दोनदों आं। मिनिसोरां नोंनियाबोथ' हाबानि बैसोआनो बारग'लाय लांबाय नों दासिमबो मानो हाबा खालामाखै हा? नोंबोथ' हाबा खालामनो हायोमोन ना। नोंनि गार्लफ्रेन्डफोरा मा जाखो? दिनै इसेबां बोसोर जालांबाय नों मानो दासिमबो हाबा जायाखै? माथो बुंबावनो आदा जायखौबा 100% मोजां मोनदोंमोन जायखौबा थार गोसोजों मोजां मोनदोंमोन बेखौ बेसेदि हास्थायोमोन आङो बिनि थाखायनो रावखौबो जुलि खालामाखैमोन। दा बेबो गुबुनजों खारसनलांबाय। एथ' बोसोर नेबोबाय आङो गैया गुबुनजोंसो खारसनलांबाय। सोरखौ एसेबां मोजां मोनदोंमोन नोंलाय अबेनि? माबा नों सिनाय हाया दे थां ओंखामा जायो थां। आदा खान्थालनि मादा माथो बुंबावनो नोंनि बिसि बिबारिखौनो बेसेबा हास्थायदोंमोन आं नाथाय गैया फोजोंसारजोंसो खारसनलांबाय। नों लाबोफिनबाबो दुखु मोनालै आं आदा बारा नाथाय बे फोजोंसारा लाना खानायखाय बिराद दुखु मोनदों आंनोसो नांगौमोन। साला सुवार बाथियासो मोनलांबाय बाजैखौ। बिसोरनियाथ' हाबाया गाबोननो खोमा बा खम खुसि जासिगोन दा बे फोजोंसारा। आइदै उदैया सासोदों। आइलै आंनिया केन्सार बेमार जाबाय। आं मैया डक्टरनाव दिन्थिहैदोंमोन। साला थेख्रेबखौ बुथारनाया आङो मास मोनसेल'सो जाबाय। खाजानाखौ हारसिं ग्रोन मोनबायमोन आङो। बेयावनो आंहा मानो केन्सार बेमार जाखो? माबा सेकेन्डसिम मोनहैबायानो। आंबा दा थांना थागोन ना थाया एसेबां सना आं दा मा खालामगोन? आंनिया मानो केन्सार जानांगौ? इसोर न'आवबो खिन्थायाखै आङो सानदोंमोन BMW कार बायगोन होननानै बुलेट बायगोन होननानै न' बिल्डिं लुगोन होननानै माबा बेमारसो जाना होबाय माथो। मा बेमाराबो जादों केन्सारसो जाना होबाय आरो। खजानाखौ हारसिं भागौ मोनगोन होननानै थेख्रेबखौबो बुथारलायबाय आङो। साला मोनबायबोमोन बेयावनो आंखौ मानो बेमार होनांगौ इसोर भगबानफोर आंहा दा मा जागोन?
आं थैसिगोन आङो। जाजिलंगा नों बेयावसो दंफैयो ओंखामा जाफै खुरना दोनदों आङो। आइलै बोराय मांग्रांग्रां मा गथ' गोरलैबायसो गाबखौ नोंलाय मा जादों सोरबाफोर बुदों ना मायो बेथ'? आयै रावबो बुवाखै बेमारा बुदों आंखौ बेमारा आंना बेमार जादों बेसेबा गिदिर बेमार आयै आं थैसिगोन थांना थाला आङो। मा बेमार जादों हा बेमार जादों हामगोन आरो डक्टरनाव दिन्थिबानो बेखौनो गाबो नामा जाम्बा आरो मा बेमार जादों नोंनियालाय? केन्सार जादों आयै आंना केन्सार उदैया मानो सायो आंना उदैया साबाय थायो होननाया केन्सारसो जादों। मा पाप मावनायनि केन्सार बेमार जादों नोंहालाय? बं जाजिलंगा मा पाप मावदोंमोन नोङो? आं जेबो पाप मावाखै आयै माथ्र आङो सिखावल'सो खावदोंमोन फिसा फिनला सिखाव बेयावनो आंना एसेबां गिदिर पाप नांगोन आरो आइलै आं थैसिगोन आयै आङो। थैयाबो जानो हानाय दे आबा थैयाबो जानो हानाय नोंखौ मोजां डक्टरनाव दिन्थिगोन नाथाय फैसाबो गैया। आयै फैसानि टेनसन खालामनाङा आंनाव फैसा दङ नाथाय बेमारासो हामाना बे बेमारा जाबाथाय 100%आव 2%फोरल'सो हामोदां हामाखौनो खोनागायो आंनाबो हामनाय नङा खोमा आंना माबा सेकेन्ड नामा सहैबायनो सेकेन्ड फार्स्टआव मोनहैबासो मोजां जायोनो माथो सेकेन्ड थार्ड फर्थफोरा मोजां जानो नागिरानो। मा फार्स्ट सेकेन्ड बेफोरलाय आं जेबो मोनथिया नोंनियाव फैसा दङबा गाबोनो डक्टरनाव लांगोन दे नोंखौ आबा। आइलै आं जेबो पाप मावाखै थेवब्लाबो भगबानफोरा आंनो मानो बेफोरबायदि बेमार होखो दिनैसिमहालागै आङो माबा मानसि बुथारनायथ' बाद हो सैमा मावजिखौनो बुथारफेराखै दाउल'सो बुथारफेरदों बेखौलाय बयबो बुथारखायो जानोबा। फिसा दिनैथ' बिसोरनि हाबा बेनिखायनो 4टा बाजियावनो ओंखारबोबाय आं सिखारनानै मैया हरावबो 2टानि बारना 3टासोआवसो उन्दुलांदों आङो 1 घन्टाफोरल' मोनदों उन्दुनो नागिरगोन आं दिनै नागिरथारगोन बिसोरखौ हर जाजासिम नागिरगोन आं दिनैबो बिदि लामा स'खौ नागिरबाय थाबा जाला मन्दिराव थांनानै नागिरहैनांगोन मानोना बिसोर मन्दिरावसो हाबा जागोन ना ओरैनोबाबो बिमा मोना बिसोरखौ गनायखाया औ मन्दिराव थांनानै नागिरहैनोसै आं जेसेबां मन्दिर दं एसेबांआनो नागिरगोन आं जेब्लासिम नागिरना मोना अब्लासिम नागिरबाय थागोन आं दिनै हे आफा इसोर आंखौ मदद खालाम बिबारिखौ नागिरनायाव आसा खालामो नोंथाङा आंखौ मदद खालामगोन होननानै इसोर। दिनै फोजोंसार आरो आंनि हाबा बोरैबाबो मोनदों बिग्राय जोंफोर हाबा जानोसै नों आंखौ नागारना मानो थांनांगौ दे संसारखौ थैजासिम नोंजोंनो जानांगोन होननानै हाबा जादोंमोन आं नोंजों नाथाय नों आंखौ थगायना थांबाय दिनै उफाय गैयिनि थाखाय आं फोजोंसारजों हाबा जानो नागिरदों। सानबाय थाला आंबो बेसे सानफ्लांबाय थायो बे बिग्रायखौनो थकेबाजखौनो सानबाय थाला आङो फोजोंसारादि आंखौ जुलि खालामनो नागिरदों सानबाथाय एसे खुसिबो मोनदों आरो दुखुबो मोनदों दिनै आंखौ फोजोंसारा बेसेदि हेल्प खालामबोबाय माबा तिलुमोनखौबो फन खालामदों माथो बिसोरबा सिखारबायना सिखाराखै? बिबारि नोंबो सिखारबाय नै आंबो सिखारबाय औ सिखारबाय र' माबा तिलुमोनाबा सिरि मोनबायना मोनाखै आं फन हरनि र' दे हर आरो नै नानिखौबो सिखारनो होदो दुगैनांगौ ना एसे थाबैनो थांनांगोन र' सिगाङावनो तिलुमोनखौ फन हरग्रोनि आङो दे हर। हेलौ पुर्निमा सिखारबायना? नै बाजि सिखारबाय दासो दे सिखारदो बिनिफ्राय जोङो माबायावनो थांगोन 8टायावनो थांगोन नोंसोरो माबासोआवनो फै 7:30 7:30 नङा 7टासोआवनो फै लामाया गोजान ना दे जागोन दे बाजै ओइ तिलु सिखारदो नै बाजैया फन हरबायानो सिखार 7टायावनो थांनांगौनो 5टा जासिगोन दे सिखारदो दुगैदो खिनो थांदो दे होमबा पुर्निमा ओंखार दुगैनानै औ दे जागोन दे बाजै नै सासेखौ फोजादों र' सिरिखौनो मोनाखैमोन ना औ दे नै आंबो नानिखौ फोजानि र' दे बिसोरबो दुगैसिगोनबा आंहाबो दुगैग्रोनोसै र' थां होमबालाय दुगै थां अनसुलि नानि दे सिखारदो थाबैनो थांनांगौ जोंफोरो दिनै अनसुलि सिखार दिनै नोंसोरनि हाबा दङ सिखारनो बासिदोंमोन आं दे सिखारनानै थां हाथायाव न'है थां आरो खिनो ओंखारदोंबा खियै दुगैयै दे सिखार
दिनै आइमोननि हाबा दङ थांनो बासिदोंमोन आङो बिसोरखौ हाबा जाजानो बादोंमोन खोब आइया फुङावनो सिखारलायदों बेयासो जोबोद खुसि खोमा दिनै हाबा जानो मोनगोन ना आं दे बेसे दुखु मोनगासिनो आफाखौसो बेसेबा गोसोखांगासिनो आफानि थाखायनो बेफोरबायदि जालांबाय आफानि थाखायनो जाजोब्बाय साला दाथ' आं फोजोंसार आदैखौ आफा होननासो सोमोन्दो लानांसिगोन दिनैनिफ्राय दिनै हाबा जासिगोन ना बिसोरो नुदोंना आफा गोसो गैयाबाबो आं फोजोंसार आदैखौ आफा होननांसिगोन नोंनि अनगाथ' रावखौबो आफा होननो गोसो जाखाया नाथाय नोंबो थगायबायना जोंखौ नागारना थांबाय बिसोरथ' मन्दिरावसो हाबा जागोन होनना बुंखादोंमोन बिमानि सिगाङाव जेसेबां मन्दिर दं एसेबाङानो नागिरगोन आं मन्दिर गिदिं गिदिं नागिरथिंबाय थागोन आङो गैया बेयावबो गैया आरो सिगाङाव बेसेबां मन्दिर दंबावो अबावबा दङ आरो आंबो मोनथिजोबाना थेवब्लाबो नागिरबाय थागोन आङो मानसिफोरनियाव सोङै नागिरगोन आं बबे मन्दिराव हाबा जाहोयो बबेयाव जाहोआ गासैयावबो नागिरथिंगोन आं बेयाव गैया गुबुन मोनसे मन्दिराव थांलायनोसै बिसोरथ' पुरा मन्दिरावनो हाबा जाखागोन बिमा मोनाबोथ' गनायना लाखाया बिसोरथ' मन्दिरावनो जाखानांगोन ना थांलायनि र' गुबुन मन्दिरथिंजाय थांलायनोसै हे इसोर हे शिब बाबा बिबारिखौ जेन आं नागिरना मोनो दे बिसोर जेन हाबा जानो हाया आं मोनहैयो बिसोर सानैखौ दिनै जुलि जाहोनाङा दे हे आफा इसोर आंखौ एसे नायहर नों बाबा आंहाथ' जेबो गोरोन्थियानो गैखाया नोंथाङाथ' मोनथिखागौ जेब्ला आंखौ दाखुफोरा बुथारनानै दैयाव गारना दोनदोंमोन अब्ला नोंथाङानो आंखौ बासायनाय बायदि जादों बेनिखायनो आंखौ दुमफे मोना मोनदोंमोन आंखौ मदद खालाम शिब बाबा आंखौ मदद खालाम दिनै जोबोद दुखु आंहा दिनै फोजोंसार आरो बिबारिनि हाबा बिसोरो दिनै मन्दिराव हाबा जाहैगोन फोजोंसार आबा नों दिनै बिमाखौ ओरैबायदि दुखु होबाय मा मोजां मोनदों नोङो बिमाखौ बेफोरबायदि दुखु होनानै आबा नों सासे गथ' गोनांखा बिमाखौसो हाबा खालामनो मोनबाय होनबा बे बुहुमाव सिख्लाफोरनि आंखाल गैयालै आबा एथ' मोजां सिख्ला उन्दै दङ हरा नङा नोंनो हरगौमोनबो बै देमलियानो बेसे मोजांमोन गथ'आ नाथाय नों दिनै बिबारि बुरैखौसो हाबा लानो नागिरदों ओरैबायदि दुखु मोनदों आं दिनै माने आं मा खालामनो मा खालामासो मोनलायलांबाय हे इसोर आंनि फिसालाखौ मानो एसेबो नायफिनासै नोङो मा जागोन दा आं बे बिबारिखौ बोरै बिहामजो महरै गनायना लानो हानो सासे फिसा गोनांखा बेबो सिख्ला जाहां मा जाबावनो आयं बेसे दुखु खालामबाय थाबावनो नोङो हा ओंखामखौनो जायाखै माथो नोङो आं जानो गोसो गैयालै गाजेमा गोसोम रानि आयं आं जानो गोसो गैया बोरै जानो गोसो जानो फिसालाया सासे बुरि हिनजाव हाबा खालामनो नागिरदों बोरै ओंखाम खहाबनो आंनिया दिनै नै फैबायानो दिना मालाय हाबा जासिगोन फिसाला पापिफोरा बिमाखौ दुखु होनानै हाबा जानो नायदों बे फोजोंसारा थैजानो गिनासो नङाबा आङो बेखौ मालाबाबो हाबा जानो होआमोन सासे बुरि हिनजावखौ बोरै गनायना लानो हानो आं नोंनो बुंनाय आयं गनायनो लानोथ' हाया आयं दा माथो खालामबावनो फोजोंसार आदायानो दा बजबना लाबायबा थाखै दे सानबाय थानाङा बिसोरनि संसारखौ जाबाय थागोन आंबो बिहामजोनि संनाय जानो लुबैयो आयं मोनला बिहामजोनि संनाय जानो मोनला आङो बेफोरबायदि बिहामजोफोरखौ न'आव लाखिया आं फैनोबो होखाया बेथो जेराव लाखिथोंसै जेरै जायो जाथोंसै फोजोंसारनोथ' फैसाबो हरला आङो मा मावना जायो जाथोंसै बेलाय जोंनि सायावसो जाखायोमोन दा मा मावना जाहैयोबा आं मिथिला बेफोरखौ माथो खालामबावनो आरो आयं मालाय कम्पानिफोराव हाबगोन खोमा दिनै हाबा खालामसिगोन दिनैनिफ्राय हौवा जासिगोन बोराय जासिगोन संसाराव हाबसिगोन मालाय खामानि मावना जागोन खोमा जाथो पाप्तिफोरा जेरै जायो आं थाइसेबो फैसा हरा बिसोरनो आरोथ' बिबारिनि फिसाजोखौ अनथार आंनि निजिनि फिसौबासो अनगौमोन बे मालायनि गथ'खौलाय मा दर खालामनांदों आंलाय अननो सोर बिमाया बिदिखौ सहायना थानो हानो आं हायाहाय गुबुना हाबाबो आं हाया आरो हाखाया रावबो बिमा बिफायानो हाखाया बेफोरबायदि बुरि हिनजावखौ बिहामजो गनायना लानो हाया थारैनो दिनै बिबारि आरो आंनि हाबा थारैनो जोंखौ सानैया दिनैनिफ्राय बिसि फिसाय जासिगोन दिनै आं जोबोद खुसि आयै आफा नोंसोर आंखौ निमाहा होबानो जाबाय हागौबा आं दि बेसे खुसि नोंसोर मा बुजि मोननो आयै बेसेबा बोसोरनि उनाव दिनै मोनसिगोन आं बिबारिखौ बाबा बिबारि बाजिखौ जा मोजां नुखादों दिनै एकदम खैना बायदियानो नुदों मा समायना नुखादों नुथिलु औ नुदोंथ' र'
दे एबारनिफ्राय मोजां जासिगोन दे आब'नि जिउआ न' पुर्निमा। औ नोंहा मालाय गोदान गुमै मोनलायबायहाय। माथो खालामबावनो आरो खाफालावनो सानै गुमै दैनाय दङमोन खोमा आंनियाबो। औ दिनैनिफ्राय आङो फोजोंसार दादैखौ आफासो बुंनांसिगोन आरो बादोंमोन आं आइखौ हाबा जाजानोनो बादोंमोन आं फोजोंसारजों। आइया मानो हाबा जानांगौ दे आफालाय नों मानो नागारना थांनांगौ दे जोंफोरखौ। दानो आइया फोजोंसार दादैजों हाबा जाबायना दिनैनिफ्राय आं आफा होननानै सोमोन्दो लानांसिगोन। इसेबो गोसो गैया आङो। ओम मंगलम मंगलम भगवान मंगलम मंगलम दिनै खुसिबो मोनदों दुखुबो मोनदों। बिग्राय नोंखौदि बेसे नेना दङमोन आं फैगोन होननानै, नाथाय नों फैमारासै। नों फैयैनि थाखाय आं दिनै फोजोंसारजों जुलि जानो गोनां जाबाय। मिनिसोरां पापिनि थाखाय माथो खालामबावनो ओरैबायदि उत्पात बियो। दिनैनिफ्राय आं थांखांनाय बाथ्राफोरखौ साननानै बांद्राय दुखु खालामबाय थाला। मानो होनबा आंनिया गोदान संसार जासिगोन फोजोंसारजों। बिग्रायखौबो सानबाय थाना लाब गैला। बेथ' आंखौ नागारनानै थांखाबाय दिनै। दिनै खुसिबो मोनदों दुखुबो मोनदों। फोजोंसारा गैयामोनबा आंहा मा जागौमोन दे। फोजोंसार बायसिदि सासे मोजां मोननाय मोनदों आं, गोबां हेल्प खालामबोबायबो। ओम स्वाहा दे दानिया बरा खैनानो सिन्दुर थुदो। रथ' आं थासान्दियाव फोजोंसारा बिबारिखौ सिन्दुर थुनो मोना। बाबा आं थासान्दियाव बियो बोरै सिन्दुर थुनो हागौ? आं दंखायो बिनि फिसायानो। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै एसेबाबो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालाम आरोना। आरो फिसालानि लोगोजोंनो लाइन मारिबाय पार्ट 40खौ हगारबाय। नोंथांमोना जायबा नायाखै नायहैदो। ओमफ्राय लोगोफोर मोनसे खोथा आं माने कनफिउज जागासिनो। दा आङो बिबारिखौ सोर सासेखौ मोनहोनांगौ? फोजोंसार आदाखौ ना बिग्राय गुमैखौ? गोबाङानो बिग्रायखौ मोनहोनांगौ होनदों आरोना। ओमफ्राय सोरबा सोरबि आरो फोजोंसारखौबो मोनहोनो होदों। सोरबा सोरबि बुंदों मा फोजोंसारखौ मोनहोआबा आं नायला। सोरबा सोरबि बुंदों मा बिग्रायखौ मोनहोआबा आं नायला। ओमफ्राय आं दा बबे मोनसेखौ लानो सानदों आरोना। थेवब्लाबो बांसिनानो बिग्राय गुमैखौ मोनहो होनदों आरोना। ओमफ्राय लोगोफोर दिनै कमेन्ट बक्सआव बयबो बुंहर सोर सासेखौ मोनहोनांगौ? फोजोंसारखौ मोनहोनांगौ ना बिग्राय गुमैखौ मोनहोनांगौ? दा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव बयबो मोनसे लिरना गालांदो। माने भट हो आरोना। भट बायसेयानो जाबाय। ओमफ्राय जायनिया बांसिन जागोन बेनो देरहागोन आरोना। माने मा बुंबावनो बुंनोनो रोंला मोनबाय आङो। नोंथांमोना बुजिखादों खोमा दे ना? माने आं बुंनो नागिरदों माने सोर सासेनिखौ लानो जायोना आंबो लोगोफोर। बिनिखायनो भट हो लोगोफोर भट। सोर सासेया देरहायो माने बेजोंनो बिबारि आब'खौ मोनहोसिगोन आं। दे होमबा लोगोफोर लिरहोलांदो कमेन्टफोरा सोर सासेखौ मोनहोनांगौ? बिग्रायखौ ना फोजोंसारखौ? बयबो गावबा गाव बुंहर आरोना। लिरहर कमेन्ट बक्सआव। दे होमबा लोगोफोर नेक्स्ट एपिसोडआव लोगो मोनलायसिगोन। थेंक इउ।